जिउ सोरजिनाय इसोरा दुथां आखुनि मानसिखौ बुहुमाव फोजोबस्रांनो बारा सम नाङा। हाय बन्धुफोर, नै सम जानानै फैनाय लोगो लोगो जों जोंनि बड'लेण्ड महाबाव स्टुडिअ'आव आगान होफैबाय। दा गिबियावनो जोंनि स्टुडिअ'निफ्राय जोंनि नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा दिनै जोंनि बड'लेण्ड महाबाव स्टुडिअ'आव दंफैयो उलादा बिथांखौ जों हांख्रायनानै लानानै फैनाय जादों। दा दिनै जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथाङा जोंनि स्टुडिअ'निफ्राय मोनसे रादाब फोसावगोन। रादाबा मानि सायाव जागोन उलादा? माने मानसिया संसाराव दुथां जायोब्ला इसोरा दुथांखौ मानो अना? माने दाकु माने गनायजाथावै खामानि मावोब्ला आरो गाज्रि लामाथिं थाङोब्ला एकदम खोथाफोरखौ मोजां खोनासङा, मोजां खोथाफोरखौ माने उल्थासो सानो, गाज्रि खोथा होननानै बेफोरबायदि आरो मानसिया बेफोरबायदि मानसिखौ इसोरा मानो अना बेनि सायाव जागोन आरो। आच्छा, अब्ला उलादा जोंहा समनिबो एसे आंखाल, ओंखायनो जोंनि बड'लेण्ड महाबाव स्टुडिअ'निफ्राय नोंथांखौ रादाबखौ फोसावनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय थाबाय। जिउ सोरजिनाय इसोरा दुथां आखुनि मानसिखौ बुहुमाव फोजोबस्रांनो बारा सम नाङा। मानसिया दुथां आखुजों थांनानै थानो हायो फोथायना दुथां आखु दाना लायोब्ला जिउ सोरजिनाय आफा इसोरा दुथां आखुनि मानसिखौ बुहुमाव फोजोबस्रांनो बारा सम नाङा। मानो फोजोबस्रांनो बारा सम नाङा होननानै सोङोब्ला इसोरा दुथां फोजोबस्रांनाय जायगायाव फिन गुबुन महरनि मानसि सोरजिफिननो हानायनि थाखायनो दुथांखौ इसोरा अना। बेनिखायनो मानसिया दुथां आखु दाना लानायनि गोजानाव थानांगौ जायैया थार। जोब्बाय। आच्छा बन्धुफोराथ' जोंनि स्टुडिअ'निफ्राय उलादाया जा रादाब फोसावबाय बेखौ खोनाबायानो। दा बन्धुफोरा कमेन्टनि गेजेरजों बिजिरनानै फोरमायहर बाथ्राया सैथो ना नंखाय ना। दा जोबथारनायाव जों फिन जोंनि स्टुडिअ'निफ्राय खुलुम हरनानै जोंनि दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै फोसावनाय जाबाय।